हायफोर आं मिजम बरगयारी दिनै नोंथांमोननि गेजेराव कभार भिडिअ लाना फैबाय ओमफ्राय एक्चुअली आं बे कभार भिडिअखौ अन दा स्पटसो साननाय जादों बिकज दा लकडाउननि थाखाय जेरावबो थांनो हाया न'आव थाबाय थानो गोनां जाना फैयो एसे एनै बेरायनो मोनो दिसुन खिन्थु गोसोआ मोजां मोना ना बेरायनो मोनब्लाबो बेनि थाखायनो बे भिडिअखौ हठात खरिसो सानब्रबनानै नोंथांमोननि गेजेराव बानायनाय जाबाय नोंथांमोना मिथियो कि आङो मोनथाम मोनब्रै भिडिअखौ आङो करिय'ग्राफ खालामबाय बिनि थाखायनो आङो बे भिडिअखौ आङो आंनि निजे स्टेप होनानै आङो बानायबाय ओमफ्राय नोंथांमोना गाज्रि नुयोना मोजां नुयो आं जेबो बुंनो हाला जिखुनु मा होनो बे भिडिअनि मेन एक्ट्रेस हिसाबै दङमोन ग्रेसमि आंनिनो लोगो ओमफ्राय एक्टर दं आदासोरां बसुमतारी बेखौ करिय'ग्राफ खालामदों आदा बिराय बसुमतारी बे नोंथांमोना आंनि भिडिअखौ जुदि मोजां मोनो एबा आंनि मोसानायखौ जुदि मोजां मोनो स' नोंथांमोनखौ माने नोंथांमोननिफ्राय आङो सापर्ट मोनगोनखौ आङो आसा खालामदों आरोना बिदिनो नोंथांमोननि गेजेराव आङो मोसानाय भिडिअखौ आरो नेक्स्ट टाइम लाबोनो नाजागोन स' नोंथांमोना जुदि सापर्ट खालामोब्ला आरो दा थेंक इउ स' माच आंनि भिडिअखौ जोबनायनि थाखाय इउ अल ओमफ्राय नै नोंथांमोनाथ' आंनि भिडिअखौ नुखांनायनि उनाव आंनि भिडिअआ माखासे ब्लार जानानै होदों बे ब्लार जानायफोरखौ नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा बिकज आंहा केमेरा हमग्रा रावबो गैयामोन न'नि बिनानाव जिखिनि क्लास 6आव फरायबाय थानाय बेसो आंनो मबाइलखौ दैना होदोंमोन बे जेबो रोङा ओमफ्राय आंनि बे इन्ट्रडाक्सन होनाय माने लास्टआव आं फंनैसो बुंदोंमोन बेखौ आंनि मुड्सखौ ओरैबायदि गाज्रि नुदों बाट बिदि नङा जिबायदि नुदों बेबायदि मुड्स नङामोन आंनिया स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबाय बेनि थाखायनो